बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 80 बोसोरारि जुथुम्मा आरो गुथि गायसन सान फालिथाय लोगोसे बान्था मोनगिरि गोदान गोजाम लिरगिरिखौ बरायो आरो बिजाब बेखेवो। साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय कक्राझारनि निर्भाना गार्डेन भवनाव खुंदों हाबाफारि। दिनै जथुम्माथिलियाव फुंनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनायजों बेखेवो आफादगिरि अनजलि बसुमतारी आरो रुंसारि लिरगिरिफोरखौ सिबिनाय बावो। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि कौशला ब्रह्मआ गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। तामुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरि डॉ रुपाली स्वर्गियारी। गागि आलासि महरै बाहागो लायो बरपेटा जिएल चौधुरी फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा मयकन बसुमतारी आरो थांखिजानाय माननि आलासि महरै बाहागो लायो बारग' फोरोंगिरि प्रमिला नार्जारी। बे मेलाव 2025 बोसोरनि नीलकमल ब्रह्म सुंद' सल' बान्था मोनगिरि अनिता ब्रह्म आरो प्रबन बरगयारी, साहित्य बान्था मोनगिरि रिम्बा औवारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सहायसुलि ब्रह्मजों लोगोसे सा 7 गोदान आरो गोजाम लिरगिरिफोरखौ मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायो। हाबाफारियाव गोदान लिरगिरिनि गांथाम बिजाब बेखेवनाय जायो। हाबाफारियाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डॉ इन्दिरा बर', जयश्री बर', भार्जिना जेकब मुसाहारिखौ लाफानानै गोबां गोदान गोजाम लिरगिरि नुजाथिदोंमोन। मख'जाथावना दि बर' थुनलाइयाव लिरगिरिफोरनो मोनसे मोजां जौसां होनाय थांखिजों थांनाय 2018 मायथाइयाव 22 मार्चआव बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ दाफुंनाय जादोंमोन। गाबोन जथुम्माथिलियाव गौथुमनि 50 बोसोरारि गायसंथि सान फालिनाय जागोन। আজি আমাৰ বৰ' আইজো লিৰগিৰি গৌথুম তথা বৰ' লেখিকা সন্থাৰ আজি 8th এনুৱেল সেশ্যন আৰু লগতে আমি অহা কাইলে আমি 9th ফাউণ্ডেশ্যন ডে সেলিব্ৰেট কৰি আছোঁ আৰু এই সেলিব্ৰেশ্যনৰ লগতে আমি দুদিনীয়া প্ৰগ্ৰাম আৰু আজি দিনটো জোৰা কাৰ্যসূচী আমাৰ আছে। ৰাতিপুৱাই আমি অৰ্গেনাইজেশ্যনৰ ফ্লেগ আমি উত্তোলন কৰিছোঁ আৰু আমাৰ যিসকল মহিলা লেখিকা তেওঁলোকৰ নামত আমি সমেজ দিছোঁ। তাৰপিছতে আমাৰ মুকলি সভা আৰম্ভ হৈছে। মুকলি সভাত আমাৰ কেইবাটাও এজেণ্ডা আছে। আমাৰ 3 গৰাকী আলহী আমি মাতিছোঁ। আলহী আমাৰ মাজৰ পৰাই আমি বিশেষ সাধাৰণতে আমি মহিলা আলহীকে মাতোঁ। আজি আমি ডঃ ৰূপালী স্বৰ্গয়াৰী তেখেতক আমি মুখ্য অতিথি ৰূপে আমি পাইছোঁ আৰু বৰপেটাৰ জিএল চৌধুৰী কলেজৰ বৰ বিভাগৰ প্ৰবক্তা তেখেতক আমি ডিষ্টিংগুইশ্ড গেষ্ট হিচাপে আমি মাতিছোঁ আৰু গোসাইগাঁৱৰ মহিলা আমাৰ লেখিকা প্ৰমিলা নাৰ্জাৰী তেখেতকো আমি মাতিছোঁ আৰু তাৰোপৰি আমি আজি আমাৰ যিসকল মহিলাবিলাকে লিখা মেলা কৰি পেলাই বঁটা পাবলৈ সক্ষম হৈছে